যদি ফাইয়া ओंखायथ' बरंनि ব্যাপার जोंथ' आबो बरंनो बाध्य खायमाया किन्तु बीजेपी नो जदि मिसान मानिया आबो जों लेफ सिमिया आबो तिप्रा मथा जे इमां नुमानि इमां बो फले नाया इनखाय त्रिपुरा हास्तेनि बरक ताबक जे बीजेपी नो मिसान नानि बाग मुसुंजां मानि ओ सामंनो माने चारनानि बागै बरक जरारिलिया या प्रिसेलिया सुबालिया हिंजागानो किन्तु फ्रम आवर एंड चिनी तरफ हईते जों जे जतन तुई बीजेपी नो मेचाननानि जे सामुं बतां आबो जों खायनाय अंगै त्रिपुरा मथानि थानिबो जोंनि कयमुं तंनाय बरक निश्चय आबोनो सय खायैनो बरक वानसंनाय नों खाकागो आबो जुदा मुला